खाग्राबारियाव थांनाय सानखालि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो गाजा गोमजायै बर' बिजों सानखौ फालियो। बर' बिजों सान फालिनायजों लोगोसे गोदान गोजाम खन्थाइगिरि मेलबो लायो। सा 60निबो बारा खन्थाइगिरिफोरा बाहागो लाना गाव गावनि सुजुनाय खन्थाइफोरखौ आवरायो। साबसिन खन्थाइगिरिनो सेथि, नैथि आरो थामथि बान्था होनाय जायो। उदालगुरि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आरो खाग्राबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बर' बिजों सान फालिनाय जायो। बेजों लोब्बा लाखिना मोनसे गोदान गोजाम लिरगिरिफोरनि खन्थाइ मेलबो खुंनाय जायो। मेलखौ बेखेवना होयो बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ। आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला बिजेपिनि नेहाथारि जौस्रां बर'आ। दिनै बे खाग्राबारि नोलोबारि सामथाइगारि गामियावहाय खाग्राबारि आन्सलिकनि दैदेननायाव भेरगाव जिल्लानि जि बर' बिजों सान फालिनाय बेयाव बाहागो लाफैनो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों। दिनैनि बर' बिजों सान बे जादोंमोन 1963 मायथाइनि। बे समाव आसामनि गिबि मन्थ्रिमोन कमला प्रसाद सलिहा। 1952 मायथाइनिफ्राय बर' बिजोंनि थाखाय नांलायगासिनानै जे नांबाय थानानै उनाव आसाम सोरखारा गनायथि होबाय। बे गनायथि होनाय सान जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव आरो दिनै फैयै फैयै दिनैनि थासारियाव फैबाय। बर' बिजोङा गोबां माने दावगानो हाबाय, इउनिभारसिटि लेभेलसिम मोनहैबाय। दा बेखायनो जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद जोबोर गोजोनथाव खौरां। आरो लोगोसे आरो मोनसे खोथा बुंनांगोन जे बे बर' बिजोंजों जोंनि गथ'फोरा सिगाङाव इंलिस जों लिरनो गोनां जायोमोन, खिन्थु दा दिन फैनाय लोगो लोगो दायो हायार सेकेन्डारि लेभेल बा कलेज लेभेलाव जोंनि बे गावनि बिजोंजों लिरनानै जोंनि गथ'फोरा गावनि मोन्दांथिखौ गावनि साननायखौ फोरमायनो हानायनि गोहोखौ मोनबाय। गतिके बे जोंनि थाखाय जोबोद माने गोग्गानायनिबो गोजोननायनिबो खोथा आरो बेनो सोलिबाय थाथोंसै। आंनि दिनैनि बे सानाव बेबायदि बाहागो लानो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों। बेखिनिखौनो आंनि गोसोनिफ्राय बुंनाय जाबाय। बुंनांगोन अरायबो माने मोनसे खोथा थायो समाजाव जे बर' बिजोंल' नङा, गुबुन बिमा राव बुंबोबाय थानाय जादों जे बिमा रावनि गेजेरजों गावनि गोसोनि साननायखौ बा गावनि मोन्दांथिखौ जेरैबायदि फोरमायनो हायो गुबुन रावजों बिदि हाया। दा जोंनि बे स्वीकृति मोननाय मोनसे रावखौ गाव बाहायालासिनो जुदि जों बर' जानानैबो जुदि जोंनो बिनि रैखाथिखौ नाजायाब्ला सोर नाजागोन? गतिके जों साफ्रोम बिमाखौ बा साफ्रोम आइजोखौ आंनिफ्राय हांख्रायनाय थागोन, जायबा सहरमुखि जानानै दङ बिसोरबो जाहाथे 24 घन्टा गावनि राव रायलायनायाव गावनि रावखौ नागारा, थानांगोन गेजेराव बिदिनो सोलिनानै, अब्लाबो गावनि बिजोंजों माने गावनि जौगानायाव बिजोङा मालाबाबो हेंथा जाया। बे खौरांखौ गोसोआव लाखिनानै बर' बिजोंजों जाहाथे बिसोरो फोरोङो, बे आंनि हांख्रायनाय थाबाय। थारैनो गोजोननाय मोन्दों। दिनै 18 मे बर' बिजों सान 61 बोसोर जाबाय बर' बिजोङा गनायथि मोननानै बर' माहारिया बिजों बाहायनानै बर' थुनलाइखौ गोबां माने गोजौ लामायाव लांनो थाखाय। आरो लोगोसे जों बयबो मिथियो जे जाय माहारिया राव दङब्लाबो जुदि बिजों गैयाब्ला बे आबुं माहारि जानो हाया। बेखायनो जोंहा आबुं माहारि हिसाबै जोङो बिजोंबो दङ। दा बे बिजोंखौ आरोबाव माहारिनि गेजेराव सांग्रांथि खालामनो थाखाय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादजों लोगोसे खाग्राबारि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै मोनसे खन्थाइ जुथुम हाबाफारि लादोंमोन आरो बेहाय फैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों। साबायखर थाबाय। दिनै जा माने जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय आरो खाग्राबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जोंनि बर' बिजों सान फालिनायखौ लोब्बा लाखिनानै जोङो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 5थि खेब जोङो खन्थाइ जथुम लादोंमोन। आरो बे खन्थाइ जथुमा जोंहा जागायनायाव जोंहा बै ओनसोलनिनो जोंनि बिटिसिनि इएम मानगिरि बिथाङा जोंनि खन्थाइ जथुमखौ बेखेवना होनायजों जाबायदि मेहेरगोनाङै जालांबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो मिजिंथिदों इयुन फारसे जोंहा बिब्दिनो आरोबाव जोङो गोदान गोजाम खन्थाइगिरिफोरखौ लानानै जों खुंलांबाय थानो हागोन। खन्थाइ जथुमल' नङा, जोङो सुंद' सल'
बायदिसिना बिथिङावबो जोङो उनहालागै जों हाबाफारि लानाय थांखि दङ। जोंहा थांखिया बेनो जोंनि गोजाम थुनलाइगिरिफोरखौ बा लिरगिरिफोरखौ जोङो फोजाखांनाय आरो बिथांमोनखौ जोङो लिरनायनि सर' खालामनाय आरो जोङो मोनसे प्लेटफर्म होनो हानाय बे खोथाखौनो जोङो नाजाबाय थादों। आरो बिनि गेजेरजों जोङो मोजां खन्थाइफोरखौ बा माबाफोरखौ जोङो लिरबिदांफोरखौ जोङो बिजाब महरै सायख'नानै जोङो सेबखांनानै जोङो जोंनि बर' थुनलाइनि बाख्रियाव जोंनि जिल्लानिफ्राय जोङो बिहोमा होनो हागोन जों बेखौनो मिजिंथिनाय जादों आरो। दिनैनि बे गिदिर खन्थाइ मेला गोदान साबेसे खन्थाइगिरिफोर बाहागो? जोङो ओरैनो जोंहा रेजिस्टार जादोंमोन 81, नाथाय जोङो प्रेजेन्ट थाजोबनो हायासै। माखासेया समनि आंखालाव थांफिननोबो फैनानै 63 खन्थाइ फरायगिरिया जोंहा खन्थाइ फरायफैदों आरो जोङो जोबोद थुलुंगानाय मोनदों। आरो जोङो मोजां मोनसे खामानि मावनो हादों, जों बेखौ मोनसे साननानै लानो हानाय जादों जे जोङो इयुन फारसेबो जोङो खामानि मावलांनो थाखाय बिदि जों गोसोआव गोजोननाय मोनदों आरो थुलुंगानाय मोनदों। जों बिब्दिनो जुदि थांबाय थानो हायोबा जों निस्सय जोंनि बर' थुनलाइ आफाद बा बर' थुनलाइनि बाख्रियाव जोङो फेलेबसेब्लाबो जोङो बिहोमा होनो हागोन, जों बेखौनो मिजिंथिनाय जादों आरो।